Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channelआव बरायबाय। ओमफ्राय आङो दिनै फंनैसो बुंनो आङो दासो दुरान काप नायनानै सफैदों न'आव। ओमफ्राय एकदम गोसोआ थानो हाथारैनो आं दिनै मोनाबाबो भिडिअ बानायबाय उन्दुनानैनोबाबो। ओमफ्राय आं बुंनो साननाया बेनो जे जोंनि बड'लेण्ड टीमा दाख्लैबो फार्स्टआव नङा जेननाय देरहानाय थाखायो, बयबो मिथिखागौ जेननाय देरहानाय थायो, थिग दं जेननाय देरहानाय थाखायो खेला होननानै। थेवबो आं बुंनो साननाया बिसोरदि जेननाय देरहानाय थानायनि गेजेरावबो जोंनि बड'लेण्ड टीमा हार लाबोदों, गुबुन जायगानिफ्राय हार लाबोदों, थिगैनो दं हार लाबोदों, मोजां गेलेबा बयबो मोजां सापर्ट होयो। खिन्थु हार लाबोसेयाव बेबादि खेला गेलेयोबा सोर नायग्राफ्रा सोर सापर्ट खालामनो, बेसो मेन खोथाया। आरो जोसोनो मोनाखै नङा, जोसोनो मोनदों खनलेखौ दोनलां, खननै गाहाम, खननैखौ लाबाय आं। दिनैनि खेलायावबो खननै जोसोनो मोनदों। बहाथो मा खेला गेलेदों? बेफोरबादि खेला गेलेग्रा जोंनि अल बिटिसिआव गामि दरसेयाव सासे दं होनजायो। बिसोरखौ हायर लाबोस्लायस्लाय जोंनि लकेलनि मानसिखौनो जोहोमोन ना। खेलायावलाय जेननाय देरहानाय थाखायो, जोंनि लकेलनि मानसिया बेबादि जोग्रा दङ, बिसोरल' बेबादि जोनो रोङा। बिसोर जोंनि लकेलनि गेलेग्राफोरबायदि साबसिन गेलेनोसो हाबावा। जोंनि नुनाय मथेबाथ' जोंथ' बल जोनो रोङा दे, जोंखौथ' बारहो, जों नायग्रासो। खिन्थु नायग्राफोरजोंबोथ' साबजानाय जानांगोन बल गेलेनाया। हायर लाबोलायबाय गुबुननि निग्र'फोरनो साब्रै साबा हायर लाबोलायबाय। बोरो मा बल जोना देखायखो, मा देखायखो? मा गल जोनायाव गल पस्टआव नांलायलायनाय, किपार हारसिंबो सोनो हालायै, बेफोर नामा बल जोग्रा? बुंबा गाज्रि मोनगोन। ससियेल मिडियायाव भिडिअखौ दानस'ना होगोन, गोरों फैदों, बबेनिबा बल जोग्रा फैदों होननानै। बेफोर मेगनजों नुसेयाव बुंबाबो दाय जायो जोंफ्रा पाब्लिकफ्रा। जे जायगायाव पाब्लिकफोरजों साबजानायानो जायाखै बे बल गेलेनाया, माखौथो मा घन्टानि हायर लाबोखो? मा घन्टानि हायर लाबोखो? माखौ देखायनो हायर लाबोखो? खननै गाहामावबो लासिंसिं जेननाय, बेफोर नामा हायर लाबोनाय? नांगौबा मा लाबोनो? खेलायाव जेननाय देरहानाय थाखायो। जोंनि लकेल मानसिखौनो जोहोजोबमोन, जोंनि बर'खौनो जोहोजोबमोन। मेरला जाथि दं जोंनि आसामाव, जोंनि बिटिआरआव, बेफोरखौ जोहोजोबमोन बासि नायनानै। मा घन्टानि हायर लाबोखो? मा दोरखारबाव थाखा फैसा गारनो? बेफोरखौ बुंबा गन्थंआव दै हाबगोन सोरनावबा डाइरेक्टखा। आरो कमेन्टआव सोर आंखौ गाज्रि मोनो सोर मोजां मोनो कमेन्टआव लिरना खिथाहरबाय। आं जेबो साना, नोंगौखौसो बुंदों। जों रावखौबो मेगन सानाबो बुङाखै, खेलाखौ नायनानैसो जोंबो बुंदों, खेलाखौ नायालासिनो जोंबो बुङाखै। जे जायगायाव जोंनि मेगनजों नुनाय जों नायना फैदों माबादि खेला जादों। बोरमा खेलासो साबसिन गेलेयो, बोरमा खेलासो साबसिन नायनो इन्टारेस्ट। जिखुनु जादिया गाइस, नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खिथाहर। आं बुंनाया सैथो नंगौना नङा कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना हर। आरो गाज्रि मोनग्राथ' मोनखायो, गाज्रि मोनग्राफोरनि थाखाय जेबो नङा, लिरना हर। मा बखिनो बखि, अपेनखा।